ओइ मानो बुजिया आइ आफामोना उन्दुलाङाखै होनबाय हनै टिभि रुमाव टिभि नायगासिनो दङ आंनि रायलायनायखौ खोनाहैगोन मानो बुजिया रुमा जोंना खाथि खाथिसोहाय बेनिखायनो फन रायलायबाथाय खोनायो हे गावहा बुजिथारा माबा आं रायलायखायोना टाइम मोनबाथाय आइमोन थाबासो उसुबिदा जायो हे गावहा माबा बुजिथारा ओइ मानसिया फन रायलायदों ना फरायदों नै खोनाबायना आफाया आंखौ रायहरबायानो नों मानो मानिया दे साला जेब्लाबो आइ दं आफा दं आदा दं होनबाय थायो बिदिलाय मानोथो गोसोथोनायब्रा आंखौलाय साला आं एफा हरावबो गोजां जालायलायनानै आं फायखानायावसो थानानै नोंजों रायलायदों नोंबा आंजों बिसिनाव थानानैबो रायलायनो हाया नामालाय हो आंबो रायलायो दा आइमोन दं होननायखायसो आं रायलायाखैना र' आं बाहेरायाव थांना रायलायनोसै सोर बाहेरायाव ओंखारलांदों बाहेरायावसो फैदों आं हासुनो ओंखारदों बे गोजां बोथोराव बे एफा हासुनो ओंखारबाय थायोना दासान्दि बांद्राय हासुनायसो नुथारबाय आं बेखौ हासुज्लायनाय बेमारसो जाखोना माखो बेलाय आरो माबा कम्बल लालायनानै थांबाय थायो हासुनायावबो कम्बल लाना थांनांगौ गोनां जाबायना दसेल' हासुनो ओंखारनायावबो नुबाय आइ आफामोन आंखौ बोरै नोजोर होखुमाबाय थायो फन रायलायनायखौ आं बाहेरायावसो फैनानै दाबो नुखै गोजांनायाव थाम्फै हरजासिगोनसो आङो बुंबा फोथाया नुबाय दा आं मोसौ गलियावसो दंफैयो दायो थाम्फै हरजालायनाय रायलायगासिनो गोजां बोथोराव गुसुनो गावहा दा न' सिङाव दङ आरो ओमफ्राय बेबायदि रायलायफैनांबाय मोसौ गलियावसो गोसोखाङो नालाय रायलायनो लुगैनानै फन हरोब्रा गोसोथोबाय नालाय रायलायनो लुगैखागोनखा मा हर मा सान बेनिखायनो फन हरोब्रा आं नोंखौ नङाबालाय मानोथो फन हरनो आंबो बुजिखादों दे बेनिखायनो आंबो कम्बल जोमलायनानै मोसौ गलियावसो थानानै रायलायफैदों आं बा बिराद मोजां मोनथारो नामालाय नोंलाय आंखौलाय र दसे रायलायबाव दे खखाब सखाब मावलायलायबायहाय गोजांनाया आयौ है न'सेयाव थांसै नामा आङो न'सेयाव थांनानै रायलायनोसै दे ओइ रायलायबावगौमोनलै नों दा न'सेयाव थांबा रायलायनाय नङा प्रमिस आं रायलायगोन न'सेयाव थानानैबाबो आइ आफामोना दाथ' उन्दुलांखाबाय बियो आं सिरिबाबो रायलायहरगोन दे र' आं न'सेयाव थांनि दे माबार थां आं न'सेयाव हाबफैबाय ओमफ्राय आइ आफामोना उन्दुलांबाय दां टिभि रुमाव गैला उन्दुखाबाय बिसोरो दे रायलायदो गोसो बायदिनो आइ आफामोना उन्दुलांखाबाय इसोरथ' दा फात्ता मोनखानाय नंखाला आं रायलायनायखौ उन्दुनाया फनसो रायलायबाय थादों नामा बुदुं बादां आयौ बेसे फन रायलायो ओइ फना दोनना दोनाखै नों बाला उन्दुलाङाखै ओइ र' आं उन्दुफ्लानाय बायदि जाना थानि मा फन रायलायबाय थादों बे हर गेजेराव हो फेसा नामा नोङो उन्दुनो ओंखारा नामा खालि फन आयौ फन होनायनिफ्रायनो फनावनो थाबाय थायो फरायनोथ' रोंखाया खालि फन हा उन्दुलांनो लायाखै मानसियालाय उन्दुनायाव दिस्टार्ब माबा उन्दुलांबायथ' उन्दुलांदोंना फन थुमादों नों कम्बल सिङाव हा साला खालि फन दा फैफिनगोन आं नायफैफिनगोन आं जुदि फनावनो थाबाय थानाय नुयोबा फनखौनो सेना लांगोन आं हौवाफोराबो बे हर गेजेराव फन हरो खामानि दामानि गैया नामा जि रायनानै थांबाय आंखौ आयु ओइ दे दोनथ'नोसै दे दाहाया फैबा आंखौ रायगोन दोना बिदिनो थाबाय था फना बिदिनो सोरांलायथोंसै दे आं नोंनि हांखो खोनासंनानै उन्दुलांगोन दिनै मिथिबाय स' सुइटखा नों आंनि हांखो खोनासंनानै उन्दुलायगोन मोनोब्रा मोजां मोनोब्रा बेनिखायनो नोंनि फनखौ लाइनावनो दोनबाय थानोसै आङो मिथिबाय सोरांथोंसै बेबायदिनो दाननो मोना दै फना औ जागोन दे बहानि मानसिया बहाथिं थांनानै मोनहैखो दिल्लीनि मानसिया मुम्बाइआव मोनहैलांबाय आयै बे दाबो सिखारनो गियान जायाखैना सिखार गेजेराव हरसे बुदुं बादां मोदाय होनाय थां बालथां फन रायलायबाय थागोन ओमफ्राय दा सिखारनो गियान गैया जादों दसे उन्दुबावनि 5 मिनिटसो होनदोंना नों उन्दुबावसो नागिरबावदों माबा गोजांनायाव जिखौ बोखारना होबाय सानजौलायना उन्दुनानै साला दाबो गोजांनायसो खोथा बुंदों नोङो बुरै मानसियानो थोरसि लथा सुखांलायबाय न' बां सिबस्रांजोबलाय नों सिख्ला लन्दांदां जानानै बिसिनायाव उन्दुबायसो थादों आरो गोजांनायसो खोथा बुंबावदों नों हा फनावनो हाबनानै थादो नों मिथिबाय बे फन सिङावनो थाहैदो नोङो थानाङा नोङो मानसि जानानै साला सब समावबो फन जाहोगोन नोंखौ फनानो देनां हौवानि न'आव थांबाथाय फनखौनो रायलाय जाहैबाय थाबानो जाबाय आरो बिमानि न'आवनो बेबायदि खालामना लाखा नोङो देनां बिहाव बिखुनजो न'आव थांनानै बिदि खालामनो मोनहैगोन थां नों बाख्रि सिखारनानै अमानो आदार हैथां ओमफ्राय मोसौ गलिनि गोबोरखिया गारहैथां उदां मावा दाङा जाबाय थाबाथाय बिमा बिफानि सायाव उदां जाबाथाय देनां हौवानि न'आव लांबाबो मंगलबाराव लांनानै बिस्थिबाराव खुरायफिनगोन नों बायदिखौ मिथिबाय थै गोजांनायफोराव गुसु गुला मानो आदार नांगौ बेयाव गुसुनो आरो गलिनि गोबोरखि गारबोनांगौ गुसुनो थै बाबायलां गोजां बोथोरा मानो फैयो स्पेसियेलि फुंनि टाइमावथ' फैनो हाना फुंनि टाइमाव गरम बोथोर जाबाबो जायोमोन आदा नोंखौ मोसौ हैनो खोन्थादों आया नोंखौलाय मानो थिनदों नों गावनो थांनो हाया नामा आं नोंनिफ्राय उन्दैसिन आं मोसौ होनो रोङा ना
नों रोङा हा बिदाखौबा एरना होनो बिमा बिफानि खाथियावबा बिदाखौ इनसाल्ट मारिनोबा रोंगौ ओमफ्राय खामानि थिनबाथाय मावनो रोङा जायो जल्दि मोसौ हैथां ओइ मा दावराव जालायबाय थादों नोंसोरलाय आखै आफा आदाखौ मोसौ हैनो खिन्थादों आइया बेखौनो हैयाखै दाबो खालि फन ल'ना नोङो जल्दि मोसौ हैना फैथां आं सामफ्रामबो हैबाय थायो दिनै हैयालां मोनसे खामानि मावनो खिन्थाबा हिसाब लायो जानाय लोंनायखौ आंबो हिसाब लानांगौ नामा होमबालाय बे टुनटुलिखौलाय मानोथो हिसाब लाया बेथ' माथो जेबो खामानिखौनो मावा आं खामानि मावा आरो आं आइजों थोरसि सुफायो ओंखाम ओंख्रि संनायाव मैगं हाफायो बेफोर गोरलै खामानिखौसो जल्दि मोसौ हैथां मिन्थिबायना फन जाबाय थानाङा दा फनफोरखौ देख्रुबजोबनो हागोन आं नै फनानो फैलायबाय बेना फाक्का हिनजावनि फनखा बियो मा गोदाव सोराव बुंबाय थायो हिनजावनिल' फन फैयो नामा हौवानि फन फैया नामा हो जल्दि ना दोन आरो मोसौ हैथां फना सोरनि फन नायनि आंबो सोलाब बांला नों आंनि फनखौ मानो थाब थिखाखै हो गावनि फनखौबा थाब थिखोनांगौ आंनि फनखौबा थाब थिखोआ मा होनखो सैमा बांग्रा औ हेलौ बे इसेबां खुगा गाज्रि सिख्लाया हो आंखौ सैमा बांग्रा होनलायदों जे गोसथोनाय सिख्लाखा बे मा एरैबाय थायोलै माबालै नङालै आफा आंनि माने रं नाम्बारसो जादोंलै रं नाम्बार ना नोंनाव रं नाम्बारानो सोबाय थायो नोंखौ आं खेबसे सोबायबा जानाय नंलालै